लोगोफोर गोबाव जाबायमोन माने जाङि बायो आरोना माने चड्डी लाबाय आङो नै इउर' कम्पानिनि बायनो हागोन नोंथांमोना आखिथिंसो हाबावदों माथो नोंलाय रुम बियार दा माबाखौ सापातखौ गोजा होनानैसै ब्रा आयु लासिंनो फान खालामबावो आं खालामाखैलै बानायनासो होदों बहाय हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर माने भिडिअ बानायनोनो टाइमखौनो बारा मोनलालै दानिया बेनिखायनो आङो बारा भिडिअ होबाय थानाय जायाखै आरोना बेनिफ्राय खामानिफोरा माइ मारि होनायफ्रा जोबजोबबालाय आङो कन्टिनिउ भिडिअ बानायलांबाय थासिगोन दिनैनि भिडिअआ एसे आलादा जानो हागौ आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर गोबाव जाबायमोन माने जाङि बायो आरोना माने चड्डी लाबाय आङो नै इउर' कम्पानिनि नायनो हागोन नोंथांमोना माने बेखौ लाबाय ओमफ्राय सक्स लाबाय सक्सा बाय वान गेट फ्रि नायनो हागोन नोंथांमोना माने मोनसे बायबा दामा बारा जुदि मोनथाम लायोबा माने 150 मोनगोन आरोना मोनसेल' लायोबा 75 बेनिफ्राय बिदिनो अफार सोलिगासिनो किमान पार्सेन्ट डिसकाउन्ट কৰি আছে ডিসকাউন্ট পুরো 50% উইন্টাৰৰ কাৰণে আচ্ছা 50% বাহ এতিয়া জাম্পাৰ ল'ব গ'লে কিমানত পাব এনে মেক্সিমাম প্ৰাইচটো জাম্পাৰ পাব 450 পৰা 600 এর ভিতৰত 450 পৰা 600 আৰু এই কাৰ্গো লং পেন্ট বিলাক 800 পৰা 1200 আচ্ছা আৰু বাকি নতুন মাল কি আইছে বাকি জ্যাকেট আইছে উইন্টার কালেকশন জাম্পার আইছে শর্টস বিলাক আইছে কি আইছে পেন্ট আইছে ট্রেক প্যান্ট লাগে আৰু আচ্ছা नायनो हागोन नोंथांमोना नै बेहाय माने जिन्सफोरबो दङ बेनिफ्राय गोजां बोथोरनि जेकेट बायदिसिना नांगौबा नै बेयाव लांफैनो हागोन वो सिलाई हुआ टाइप का ना আৰু মোৰ সাবস্ক্রাইবার ভিউয়ার্স বিলা আহিলেতো অকমান ডিসকাউন্ট হ'ব মোৰ ফালৰ পৰা হা 100% ডিসকাউন্ট হ'ব ডিসকাউন্ট যিমান খিনি কৰি দিব পৰা যাব সিমান খিনি কৰি দিয়া হ'ব আচ্ছা হ'ব माने लाबाय आरो आङो दायो नोंथांमोना नायनो हागोन नै बेखौबो लाबाय आङो बेबो माइक्र'मेननि सक्सा बेनिफ्राय इउर' लाबाय आङो चड्डी बनियानबो ना किबाव कयना बनियान ना कि कय ओमफ्राय नैबेबो आरोना मोनथाम लाबाय जों दायो माने लबराथा नाखांनानै बारियाव फैलायबाय माइ हाजिरा हानो लेंहरदोंमोन आरोना फैदोंना फैयाखैथाय ओइथिं दं माथो नै हागासिनो दं आबैमोन आनैमोन दे लागाव दिनैबा हले गोगोम जागोन पार्टिया जोंना मोजां दा माइया हानो आबै आखिथिंसो हाबावदों माथो नोंलाय रुम बियार दा माबाखौ सापातखौ गोजा होनानैसै ब्रा गोजा जाबानो जाया होमबा नांथारगौ दिनै लास्ट जोबनाय दे माइया सेरेमजोब्बायलै नेनानैनो उफाय गैला माइयानो गेसेंथार खैथायाव लोंगोन नोंसोरलाय साहाखौलाय 10थायाव दे अमा हाथाय हाथायसो जागोन नोङो लानजायखौ ने जारला जाबाय mana sana ko ha oma ya lagaw deh bisa no Batun ish kau satu Batun jangan gile bone lah ish kau kebaca bisa kamdeng Juli. Ish.
न'आवबो फुजा होनाय बुरि मारदांलै र' जानो नायनि आङो बाथोन नानो नै खनबेसे सोंखोथायना 100 बार जाबायदां हाया दाख्लैनो लायखानाय जोंना बावलुरग्रासो होयो बावलुरग्रा लागायद' दे सोर जानो हायो बांसिन दे बादि दे लान्च ग लासै जाले मोननै जांफाय दसनो गोथाव मोनमारदोंथ' बाला जोसा मोदोमलाय नै लोगोफोर लोगोफोर दायो जों माने सा लाबोबाय साजों बेनिफ्राय थासुमलि रुनाय नै जोंना सानायखौ दावदै बिख' दङ ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना राननायसै हाजिरा लादों आरोना सानायख'आ नैबेहाय मा लाबोदों नोङो सानायखौ दावदै बिखं साहा बैथिं हागासिनो आरोना एसे दंबावो नोंथांमोना देखायनि आं र' बे दब्लाया बिराद गिदिर माइआ सेरमजोब्बाय नै लोगोफोर हागासिनो दङ ओमफ्राय साहा फैदों जोङो थासुमलि रुनाय थासुमलियाबो दाखालिनिसो बेखौनो जानांसिगोन नोंसोरो जोसा मोदोमलायबावबायसो बाथोन देदों दा दुन्दिया बाथोन खुन्दुंसो बाथोन देयोलै बेना दिनै देयाखै मा माखो देया बेलाय मोसौ हालुवाखौ सिन्थाय गाइखेर सेरनायालाय ना आरो नाफाम गोथां जानायखौलाय खिथायाखै आंथ' जाखाया नाफामखौ गोबाय गावसोर जानाया नाफामानो गोथांसो मोनबाय आबैया गोजाखो नै गोजायाबो दे लोंदो नै थिं रानगासिनो इलाहानि मोना आबैया मोनबायना गोजाखो हा अमा हाथाया माथो नै गोसोमसो माथो हनै गोजाया थासुमलिया दाखालिनो लाना फैबायना मोदोमो मोदोमनायालाय खा साखनि लगत थासुमलिजों बानलु बाथोन होदों थासुमलिजों बानलु बाथोन गोथाव गोथाव जाथारसै नामा जादो जाना खिथादो आयौ जानानै गोलाव जाबाय दा संख्रि लाबोदों दा नै बाथोन गोजा जादों आनैया जाया नोङो बेखौ थासुमलिखौ आं जाथला जानानै आंगायबाय बाथोनजों गोजा आरो बेना नै गोजायाबो थगायजाबाय आंजों माने मोसौ गायनि नङा इयो मोसौ हालुवानिसो रुम गोजा फान खालामबावो नालाय गोरलै बायदि ना आयु रावखौ नुफेराखैमोन आं सोर बोरायलायलांबाय फान खालामबावो दानस्लायलायबाय नामा खोथाखौ
लासिंनो फान खालामबावो आं खालामाखैलै बानायनासो होदों गाबबाय थायो सिनफैबाय थानायखौ नुवाखै एन्जर नुदोंनो बहाबा रावला खनसे एन्जर नुदोंनोलै बहाबा गथ'आ बे सानायखौ दावदै बिखं सानायखौ दावदै बिखङा जाहोनो हागोन ना हाया बे आंनि एन्जर दाखालिबो थाम्फै दैलाय होदों बे आंखौ लाबबाय थाम्फैयानो दैबायब्रा मोनजायासै गारहरनांजोब्बाय आं दरनैसो खनजानानै लेथ्रा मुगैसो जाखादोंबा थाम्फै दैमारदोंब्रा जाबाय थानायावनो ओमफ्राय खोबना दोननायावनो दसेनो मा थाम्फै दैनायखाय मुगैथावथावनो ओंखायनो दिनै सानायखौआ नै गोदान थारफिननो नागिरदों मोनोना मोनासै दावदै बिखङा मालाय बोर बिबाय थाथारोनो एन्जर मोनजानायनि सानफ्रोमबो दिनै सबायजों अनलाजों सनाफोर होनलायनाय खारबाय थायो नों खनदों दा रेप सङा खनदो आं मिथिलालै बाबाय मोजां नङा बङाइगाव टु क'क्राझार टु लामा खन्द' द्राङो आयौ मा खानायाव सागोना बेखौ मालाबा हाथाय गनायनि मुलि हुखुमाना दोनलै होमबाना इउटुब खुलिनानै साल'ल'नो र' एन्जर मोनाबासो नोंबो सागोन ओइ र' सामब्राम आं माखौ होनदों ओमफ्राय माने इसां माबाखौ लायखो इसां गोजौ मानो दङ मा मिथिगौ आं दहायनो गाव होनखादों आरो माबा बिखर रोंखाथारालै रोंखायानो खालायलाय होग्रा जाय' दना खालमारसो सोनानै होलाय बावला गैला जाला नोङो हाबजागोन जानो बे हान्थु ग्लब ग्लबनो हाबजायो फिसा खालायासैमोनरा खानाया बुखुजोबगोन बेखौ होदो आयौ मा मा खानाय सानाय दे जल्दि हारा खामानिया मोनसेल' नङा बेलेग खामानि दं आंहा मा खामानि दे बुंनो आंनो खोन्थारा नोंजों फान बानायबाय थानो सोलाबबाय थाया भिडिअ बानायनांगौ ओइ जालायबाय बारा आइना उइ नारा जा थांनांगौ नालाय इयाव सिखायाबो खिथानबा बौआलै सियालाय ओरै होबानो बुङो माथो बुरबाव नारा नों खिथाबा बौआ नालाय खियालाय लासै खोनालाय नोङो ओरैजाय खारसागोनसो इयो बे लासै होना दोनबावो हाथारानो खियासो खारसालाबायो आथिं गोनां नङादां मिना थैगोनलां बे खान्द' गाइखेरखौनो गाराखै खेला इनो बाइक सालायलायबावनायलाय लोगोफोर गाइखेरखौनो गाराखै गथ'आ बाइक सालायबावोब्रा नै 2 बोसोरसोल' जागोन बाइक सालायबावो फैबायना फाग्ला बिदि जायो जायोब्रा मा होनबावगोन दानि गथ'फोरखौ बे समाव जोङो गियार माबा बाइकनि गियारखौनो मिथियामोन जोङो बे समाव बेफोरबायदि गथ'बा जोङो लामाखौ साफा खालामनानै गुन्दैफोराव सुग्रासोमोन नै लोगोफोर नेवलाय बेदरा मोनबाय जोंना बरियानो नैबेयाव खावसे दोनबावबायसो 6था ना मा मोनदोंमोन माइ रोगानायाव जाखावनोसै ना सानायखौ दावदै बिखं लागाव जोंना दिनै अख्रायसै ओइ केला नेवलाय माबाया नो मोनबायलै अख्लायदो नो बस' खेला ओरै ओरै दारसिब्रा आखायाव ओरै ओरै माबा सारनानै बायदि
साफा खालामाखै जों नुबाय खामानि थिनायफ्रा नुबाय